राजालामा होबथानायनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय सिबिनां रायजो राजाफोर गिबि गिबियावनो आं नोंथांमोन गासिनोबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बिग्रायारि साबायखर बावहरनायजों लोगोसे दिनैनि सोमावसारनाया देरहासार जानायनि थाखाय आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनिसिम आंनि साबायखर जासिनाय जाबाय। आंनि जिउआव आङो गोबां सोमावसारनाय नुबोबाय। PTCनि सोमावसारनायखौबो उन्दै समाव आं एसे नुबोदों। बर' थुनलाइ आफादनि हांखोनि सोमावसारनायखौबो आंनि उन्दै समाव आं एसे नुबोदों। सानसुमा खुंगुर, प्रेमसिं ब्रह्म आरो उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बेनिफ्राय फारि फारियै गोबां दैदेनगिरिफोरनि दिनाव गोबां सोमावसारनायजों आंबो बारसोमबोदों, आङो नुबोदों। नाथाय दिनैनि बे बर' आफादफोरनि खौसे सोलो बोलोजों जेरोखोमै सोमावसारदों बेबायदि सोमावसारनाया सिगाङाव जाफेराखैमोन। दिनै ओरैबायदि मोनसे सोमावसारनायनि गोहोखौ देखायनाय जायो अहिंसा खान्थिजों। गोदोनि सोमावसारनाया मा? बाव जुदि 1000 बर' मानसिफ्रा फैनानै राजालामाखौ गाथेफैयोबा 3 घन्टा 4 घन्टानि उनाव टियार गेस गावो, गुलि गावो, गाखोहोनो होनाय जाया। आङो जुदि मोनसे आन्दोलनजों बबेबा DC अफिसखौ 1000 जन मानसिया थांनानै बेंहैयोबा 1 घन्टानि उनाव लाठि चार्ज जायो, टियार गेस जायो, गाखोहोनाय जाया। मानो? बै समाव बे सोमावसारनाय गोहोखौ सरकार आरो खुंगिरिफ्रा बेसेबां गोहोगोरा बेखौ साननानै लानो हायाखैमोन। नाथाय लासै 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 दिनै 50 बोसोरनि आलादा रायजोनि सोमावसारनायखौ दिल्लीयाबो मिथिबाय, दिसपुराबो मिथिबाय बेसेबां बोलोगोरा। बेखौ गादबनानै दोननो नाजायोबा बेयो बेरफ्रुखाङो, बे एक्सप्लसन जायो। आरो बे बेरफ्रुखांनायखौ दमन खालामनो हाया। आरो बे दमन खालामनो हायै बिनि फोरमानखौ थांनाय माखासे बोसोरनि बर'फोरनि सोमावसारनायनिफ्राय मैया दाखालिसिमाव बिसोर फोरमान मोनबोबाय। दिनै कारिगावआव हाजार हाजार मानसिया जनानै आलादा रायजोनि बड'लेण्डनि स्ल'गान होनानै सोमावसारनाय जे खालामदों बेखौ साननो नाङा जे बे जोंनि गेजेरावनो थाबथानानै दङ। दिनै टिभि फैदों, सांबादिक फैदों, लाइभ टेलिकास्ट जागासिनो दङ, सारा इन्डियायाव नुगासिनो दङ। दाखालिनि 2016नि एसेम्बलि इलेक्सनाव एबसुआ मदद होनाय हानजा आरो केन्डिडेटफ्रा गासिबो जेनजोबनानै गोसोबायजोबनानै सोमावसारनाय गोहोआ सेस जाबाय, हाद्रि जाजोब्बाय। बिसोरो आरो खर' थिखांफिननो हाला होननानै बिराद सरसा जादोंमोन। नाथाय दिनैनि सोमावसारनायखौ नुनानै भारतबर्षआ दिनै बागदावखांगोन। भारतआ, दिल्लीया दिनै बागदावखांगोन, दिसपुराबो बागदावखांगोन आरो बिनि फिथाइखौ जोङो मोनगोन। दहायनिफ्राय मोनसे खोथा आं खोनासंबाय थादों। सांबादिकफ्राबो बे बाथ्राखौनो सोंदों, नोंसोरनि सोमावसारनाया रायजो राजायाथ' मदद दङ, नाथाय नोंसोरो गोबां हान्जायाव गावस्राबाय आरो बे गावस्रानायनि थाखाय नोंसोर दुर्बल जादों होननानै सानदों नामा? आं होनदों मा, गणतान्त्रिक देशआव गोबां हान्जा जोनोम जानायखौ रावबो होबथानो हाया। भारतबर्षआव गोबां आन्दोलन जालांबाय, खुनु आन्दोलना 100% खौसे नङा। थेवब्लाबोथ' आन्दोलनफ्रा देरहासार जालांदों। BSC जादोंमोनबाबोथ' बर'फ्रा खौसे नङामोन। BTC जादोंमोन होमब्लाबोथ' बर'फ्रा खौसे नंजोबामोन। आसाम आन्दोलन जालांदों, आसाम आन्दोलनाव मालाय बबावथ' असमियाफ्रा खौसेमोन। मोनसे आन्दोलनाव हेंथा हान्जाया थागोन, खुंगिरिफोरबो थाबाय जेला। नाथाय आसल शक्तिया बेसो, नेताफ्रा जेसेबांखि गावस्राया रायजो राजाया जोङो गावस्रानाय नङा, रायजो राजाया एक खौसे जानानै जुजिलांगोन होननानै जुदि थांखि लानो हायोब्ला बे आन्दोलना बेजोंनो देरहासार जागोन। जोंनि गेजेराव खौसेथि गैयैया जोंनि दुर्बलता नङा, जों बिनि थाखाय गोसो सिफायना लानो नाङा। जों दाबो खौसे गैयै मानसिया आसियाव साननो हायो।
आरो खौसे मानसिफ्रा आसिया जायगा थोनाय नङा हाजार हाजार मानसिनि आसिखौ ज' खालामनानै सानबाबो कय लाख जन बर' फिसा आरो हारसाफ्रा बावहाय ज' जानानै दं बेखौ साननो हानाय नङा तारमाने 199 जन मानसिया दाबो बे आन्दलनजोंनो दङ 1% मानसियासो बेनि हेंथायै माबा माबि बुंबाय थायो दा ओंखायनो बे जोंनि थाखाय दुर्बलतासो जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि खौसे गैयैयानो जोंखौ जाबाय जों खौसे गैयैयानो जों देरहासार जानो हायाखै बे बाथ्राखौ बुंबाय थानानै गोसोआव दुर्बलता सोनानै लानो नाङा रायजो राजाया खौसे सासे नेताया आथिं गोख्रों खालामनानै गसंथानानै आन्दलनखौ दैदेनलांबाय थाब्लाबो सारा रायजो राजाया बेनि उन उन गसंलाङोबा बे आन्दलना देरहासार जागोन नेताया सासेल' जाथों किन्तु 10 जन नेताया ज' गसंनानैबो रायजो राजाया जुदि ज' जानो हायाबा बे आन्दलना देरहासार जानाय नङा गभर्नमेन्टआ मोनसे आन्दलनाव कयजन नेता दङ बेखौ नाया बिटिसि जानायावबो कयस' जन नेताया ज' थांनानै दिल्लीयाव बुंहैयामोन बेखौ नायाखै गभर्नमेन्टआ बिएसि जानायावबो कयस' जन नेताया थांनानै बिएसि जानांगौ होनैयामोन बेखौ नायाखै नायदों बबाव बे सोमावसारनायाव गण समर्थन दंना गैया जन समर्थन दंना गैया रायजो राजाया बेसेबां दं प्रुफ जादों बेवहाय 100 जनाव 99 जन रायजो राजायानो समर्थन दं होननानै फोरमान जादों जायनि थाखाय पिभि नरसिंह रावआ 1993 सननि बिएसि सुक्ति जानायनि आगोल 1992 सनाव अन्ध्र प्रदेशनि बबेबा मोनसे जायगायाव मिटिं खालामनायाव सासे भारतनि प्राइम मिनिस्टारा बुंनो गोनां जाबाय जे बर' आन्दलनखौ सिलाइ बारुद थें बमा टियार गेस बाहायनानै फोजोबनो हानाय नंलिया बेवहाय हाजार हाजार जन समर्थन दं होननानै पिभि नरसिंह रावआ बेखौ नायाखै बे समाव बेसेबां बर' नेताया ज' गसङा पिभि नरसिंह रावआ बेखौसो नायदों कय हाजार जन बा कय लाख जन जनगणआ बे आन्दलनजों जड़ित दङ जों ओंखायनो सोरबा नेताया मा बुंदों मा बुङा पेपाराव मायाव बारा खरस होनो नाङा रायजो राजाया खौसे जानांगोन बे आन्दलना जेनगोन खामाखायनो जेनेबा ओरैबायदि मोनसे परिस्थितियावसो जेनगोन जेब्ला रायजो राजाया गोसो बायगोन जेब्ला रायजो राजाया गोसो खावनै जागोन आं नुनो मोनो सम सम गरसे गरनै सा सुबिदानि थाखायनो जोङो आन्दलनाव फैनानैबो मोखां देखायफैनो बायो आंखौ गोबाङा सोङो नोंथ' पार्टिनि प्रेसिडेन्ट जाबा इलेक्सनबो गेलेयो बड'लेण्ड आन्दलनाव ओंखारलांबाथ' नोंनो हारसाफ्रा भट होनाय नङा नों थांगोन ना थाङा माबा मैया दाखालिबो आंखौ माबा माबि पेपाराव लिरलाबायदों आं मिथिया बबाव आं मा बुंदों माबालायनो बड'लेण्ड आन्दलना दुर्बल जालांबाय होनलायबायनो आरो माबा गावजों गावनि माबायानो बर' नेताफोरनि गावजों गाव गोरोबलायनो हायैयानो जोंनि गेजेराव दावराव दावसिनि गुदि होननानै बुंबायलायनो आंखौ मोनसे मिटिङाव लेंहरदोंमोन सांबादिकफोरनि मिटिङाव आरो बिसोर बुंदों मा जाति धर्म बर्ण निर्बिसेसे आसामाव बयबो खौसे थानांगौ होमबा आं मोनसे प्रश्नसो खालामदोंमोन होमबा आंखौ मानो लेंखो मिटिङावलाय आंथ' आसाम बोखावग्रा मानसिसो आं आसाम बोखावग्रा मानसिखौ मानो लेंखो होमबा बिसोर बुंदों मा राजनैतिक दाबि आलादा किन्तु समाज हिसाबै आसामा गावब्लाबो गावाब्लाबो गोरोबलायनानैथ' थानांगोन खारन बड'लेण्डआवबोथ' गुबुन गुबुन हारिफोर थागोन होमबाथ' थिगैनो दङ आं लेक्सार होबोदों आरो बे गोजोन खौसेथिनिसो मोनसे लेक्सार बा राजनैतिक भाषाखौ आं जेबो बुङाखै बाहाय नाथाय सोरबा स्रोद बबेबा जायगानिफ्राय फैनानै थाखोमा फैनानै ओरै बुंदों होननानै माबा माबि लिरलाबायदों बाखि पेपाराव लिराखै अबयस्से बुंनांगौ जेबो गैया बे सोमावसारनायाव आं गोदोबो दंमोन दिनैबो दङ आरो इउपिपि राजनैतिक हान्जाखौ दादोंबा राजनैतिक भाबै सोमावसारनायखौ गोख्रों खालामलांनांगौनि थाखाय राजनैतिक फोथारावबो खामानि मावनांगौ दङ दा हमनानै लादो दाखालि 2014 नि इलेक्सनाव इउपिपि दानानै इलेक्सन गेलेलायनाय जायामोनबा राजनैतिक दल जायामोनबा बे इउपिपिनो देरहायाबाबो हाजार हाजार रायजो राजाया जे भट होदोंमोन बे हान्जाया गैयामोनबा बे एखे मानसियानो हयथ' सोमावसारग्रा हान्जानो भट होआलासिनो
गरसे गरनैनि सुबिदानि थाखायनो खुंगिरि आन्जादनो भट होगौमोन आरोखि सोमावसारनाया बहायबो दुरबल जागौमोन जों जेनदों नाथाय हिसाब खालामनानै नायदों बिटिसि ओनसोलाव खमसे खम 3.5 लाख बर' रायजो राजाया सोमावसारग्रा आन्जादनो भट होदों आरो जायफोर भट होआखै जायफोर बर' माने भट होआखै बिसोरबो खिन्थु बड'लेण्ड आन्दलनाव मदद दङ दा ओंखायनो जोङो बे खौसेथि गैनाय गैयैखौ लानानै गोसोआव दुरबल खालामनोनो नाङा आरो जोंनि नेता दैदेनगिरि एबा सानसुमैफ्रा जों खौसेथि गैया जों मा जाबावनो होननानै गोसो बायनानै बाथ्रा बुंनायखौथ' बन्द' खालामनांसिगौ जों एक खौसे दाबो खौसे जोङो মই सबसे नेताया गसंदों बे गिदिर बाथ्रा नङा মই এটা অনুৰোধ জনাম এই আন্দোলন অকল বড়সকলৰ আন্দোলন নহয় এই আন্দোলনৰ লগত জড়িত আছে সকলো জনগোষ্ঠীৰ আত্মসামাজিক উন্নয়নৰ বিষয় ইয়াৰ ৰাজনৈতিক সমস্যা যদি সমাধান নহয় কোনোবা মুছলমানৰ অৰ্থনৈতিক অৱস্থা উন্নতি নহব কোনোবা বেংগলীৰ নহব কোনোবা ৰাজবংশীৰ নহব কোনোবা আদিবাসীসকলৰ উন্নতি নহয় যদি হিসাব কৰা যায় আমি যদি অলপমান বিশ্লেষণ কৰি চাওঁ বিটিসি হোৱাৰ আগত যেটো আন্দোলন হৈছিল তেতিয়া ইয়াত বসবাস কৰা জনগোষ্ঠীসকলে বিটিসি আপত্তি জনাইছিল বিটিসি হ'ব নালাগে বুলি অথচ সেইসকল জনগোষ্ঠীৰ আত্মসামাজিক অৱস্থা ভাল নাছিল সাংস্কৃতিক ভাষা দিশত উন্নত নাছিল বিটিসি হোৱাৰ পিছত যিখিনি সা সুবিধা আজি আহিছে ইয়াত বড়োসকলে যিমান পাইছে সমানে সমানে বড়োসকলেও পাইছে আৰু আজি তেওঁলোকৰ আৰ্থসামাজিক ব্যৱস্থা আজি উন্নত হৈছে এইটো নৈ কৰিব নোৱাৰে যাৰ কাৰণে আজি বড়োলেণ্ড আন্দোলনক প্ৰতিবাদ কৰা মানুহবিলাকে কয় যে বিটিসি দ্বাৰা দি যিমান হ'ব লাগে হৈছে কিয় আৰু পৃথক ৰাজ্য লাগে তাৰমানে তেওঁলোকে স্বীকাৰ কৰিছে যে বিটিসি হৈ পেলাই তেওঁলোকৰ লাভ হৈছে কাইলৈ যদি পৃথক ৰাজ্য বড়োলেণ্ড সৃষ্টি হয় ইয়াত বড়োসকল কিমান সুযোগ পাব কাৰণ এইটো ভাৰত সংবিধানৰ ভিতৰতে হ'ব অকল জনজাতিৰ কাৰণে ৰাজ্য নহ'ব সকলো জনগোষ্ঠীৰ কাৰণে ৰাজ্য হ'ব মই আজি অসমীয়া ভাষাৰ কাৰণে ক'লো যে নৰেন্দ্ৰ মোদী সৰ্বানন্দ সোণোৱাল দিল্লীত শাসন কৰিছে অসমত শাসন কৰিছে তেওঁলোকৰ বিৰুদ্ধে তীব্ৰ সমালোচনা কৰাৰ মোৰ অভিপ্ৰায় নাই কিন্তু আজি মই ক'বলৈ বাধ্য 2014 চনৰ এমপি ইলেকশ্যনৰ আগে আগে বিজেপিয়ে কিন্তু বড়ো সমস্যা সমাধানৰ প্ৰতিশ্ৰুতি দিছিল 2016 চনত সৰ্বানন্দ সোণোৱালে বিপিএমৰ লগত বুজাবুজি কৰাৰ ক্ষেত্ৰতো সৰ্বানন্দ সোণোৱালে কৈছিল যে এই অঞ্চলৰ ৰাজনৈতিক আৰ্থসামাজিক সমস্যা সমাধান কৰাৰ কাৰণে কাম কৰিব ইও এটা প্ৰতিশ্ৰুতি আছে তেওঁলোকে আমাৰ আবেগৰ মানে আবেগক লৈ পেলাই ৰাজনীতিৰ এটা খেল খেলিছে এদিনা অৰুণা ৰয় আহিছে